आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ खुवा खुनाया बांद्राय जानायनि जाउनाव फरायसालिफोरखौ बन्द होनो फोसावबाय। दिनै 31 डिसेम्बरनिफ्राय फैगौ 6 जानुवारिसिम कामरुप मेट्र'नि फरायसालिफोरखौ बन्द होनो बिथोन होदों। बागानपारानि गेरुवा सनापुराव सुस्मिता बर' मुंनि सासे लाइमोन सिख्लाखौ खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ बाक्सा जिल्ला बनसुनिफ्राय ब्रिटेन इस्लारिनि हान्जाया गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे जाथायजों लोब्बा थानाय दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास बियाबाव मैया आइजोफोरनो आसाम सोरखारा 10,000 रांनि चेक राननाय हाबाफारिखौ बानजायदों जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि आरो इउजि ब्रह्म बिथां सानैखौबो मोनसे जौस्राङाव नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास बियाबाव मैया आइजोफोरनो आसाम सोरखारा 10,000 रांनि चेक राननाय हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथां आरो इउजि ब्रह्ममोनखौ जयै मोनसे जौस्राङाव नुनो मोनदों। गुबुन गुबुन बोसोराव बोखांनाय बायदि देग्लायबो 2025 मायथाइनि 31 डिसेम्बर आरो 2026 मायथाइनि 1 जानुवारियाव तितागुरि हालवाद गामिनि थुलुंगाफुरिनि ना फिसिग्रा फुख्रिनिफ्राय ना बोखांगोन। बे साननैयाव ओनसोलनि रायजो राजाफोरनो 1 केजिआव 250 राङाव फाननाय जागोन होनना मिथिहोदों। हाग्रामा महिलारि बिथांनि सोरखार फैनायनि उनाव थाय मैखुन बेरनायफोर बायदि पिकनिक स्पटफोर जानायनि थाखायनो साफ्रोमबो जोंनि लाइमोनफोरा एक्सिडेन्ट जानानै थैनांगौ जादों होनना इउपिपिएल दोलोनि CWCनि सोद्रोमा थेबसोन ब्रह्मआ फोरमायथिदों। हाग्रामा महिलारि बिथाङा सोरखार फैफिननायनि उनाव दिनै समाज फोजोबस्रांनाय आरो जोंनि ओनसोलखौ फोजोबस्रांनाय खामानिफोरा जाबाय थादों होनना इउपिपिएल दोलोनि CWCनि सोद्रोमा थेबसोन ब्रह्मआ फोरमायथिदों। नाथाय दिनै सरकाराव जेबो नीति गैयिनि थाखाय सानफ्रामबो दिनै एक्सिडेन्ट जानाय 27 तारिखआव चिराङाव आइ रिभार फेस्टिभेल जाबाय। दिनै 27 तारिखआव जाखांनायनि उनाव सानफ्रामबो एक्सिडेन्ट जादों आरो सानफ्रामबो मानसि थैदों। दा बेखौ सरकारानो बेखौ खालामनायलाय बिनि दायनिया सरकारानो। मानोना बेखौ आइ फेस्टिभेल खुंनायनि उनाव रायजो राजाफोरनि जिउ आरो जिउखौ बोरै रैखाथि होगोन बेखौ डिसिप्लिनै बोरै लांगोन बेखौ लांनायनि खुनु नीति गैया। दा बेनिखायनो दिनै जे मोनसे अशृंखला थासारि फैदों बेनि टटेलि दायनिया हाग्रामा महिलारिया बिथांनि सरकार आरो बिथाङा जोंनि बिटिसि ओनसोलाव मोनसे गोजोन गैयै थासारि फैफिननायनि मोनसे अरिहना होबाय थादों। जायनि फिनजाथाय हिसाबै गुरुबासानि जे सासे आदिबासि जोंनि लाइमोनखौ देगारजों सुनाय जाथाया जादों। हाग्रामा महिलारि सरकार फैनायनि उनाव दिनै मोनसेनि उनाव मोनसे समाज फोजोबस्रांनाय जोंनि ओनसोलखौ फोजोबस्रांनायनि जाथायफ्रा जों जाबाय थादों। जौ जुवा मेलानि थासारिफ्रा बांनायनिफ्राय बांदों आरो फैयै थायै मैखुन बेरनाय बादि पिकनिक स्पट खुंनानै आरो पिकनिक स्पटजों लोगोसे बाव जुवा मेला खालामनानै दिनै लावथिनि थासारिखौ देगार सुलायनाय थासारिखौ लाबोबाय। दा बेयाव एकमात्र बियो जादों हाग्रामा महिलारिनि समाज बेरेखा हारि बेरेखा नीतिफोरनि थाखाय सरकारनि नीतिफोरनि थाखाय बेफोरो जाजोबनो खाबु मोनदों। बाक्सायाव सासे लाइमोननि गोथै देहा मोननायनि उनाव गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों बाक्सा जिल्ला एबसुआ। थारैनो मोनसे जोबोर खास्रि बिस्रियै दुखुनांथावै जे बागानपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय गेरुवा सनापुर गामियाव मैया मोनाबिलि समाव मोनसे जाथाय जानानै थांदों। बे जाथाया बास्का जे सिनियर सेकेन्डारि स्कुलाव क्लास 12आव फरायफुबाय थानाय सासे फरायसुलि सुस्मिता बर', बिफा शंकर बर', बिमा फागुनि बर'नि जे फिसाजो बिनानावखौ जोबोर खास्रि बिस्रियै बुथारनानै गालांदों। जोबोद निन्दनीय मोनसे जाथाय बियो। बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्ला कमिटिया दुखु मोननाय फोरमायदों आरो जाय बे जाथायखौ खालामदों बेनि फारसे जोङो गाज्रि मोननाय बा निन्दनीय जोङो बेखौ खालामदों आरो जोङो खावलायदों जि जाथाया जानामोन बेफोरबायदि खास्रि बिस्रि जि जाथायखौ खालामनानै गालांबाय बेखौ पुलिस प्रखाखना थाबैनो
हमनांगौ बेखौ इनक्वायरि खालामनानै आरो बेखौ लकेल गभर्नमेन्टआबो जेसे हायो एसे थाब साजा होनायनि जि बेबस्था बेखौ दायित्वखौ लानांगौ होननानै जों खावलायदों। जि जाथाया जानाङामोन बेफोरबायदि दुखुनांथाव माखासे जाथायफोरखौ जोङो जाबाय थानायखौ ससियेल मिडियायाव बा निउसाव जोङो नुनो मोनगासिनो दं। जों मोनगासिनो दं माखासे जाथायफोरखौ एभिडेन्ट माखासे दङ। दा खोथाया जाबाय बैफोरबायदि जाथाय जानायनि सिगां जोंनिफ्राय खावलायनाया जाहैबाय बेहाय जोंनि फरायसा लाइमोन फंबाय बिनानाव बिथांमोनाथ' एसे कनसियास जाखानांगोन आरो बेहाय स्पेसियेलि गार्जेन बिथांमोनाबो बिमा बिफा बा गामिनि गेदेर गोलाव बा गासैबो बेहाय एसे सांग्रां जानांगोन जे माबायदि थासारियाव माबायदि समाव जोंनि लाइमोनफोरा माबायदि लामाखौ लादों। दा बेहाय मोनसे दुखुनांथाव जाथाय दा बेफोरबायदि जाथाया जेन जाया फिन आरोबाव बेनि थाखाय जोङो खावलायदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आरो मोनसे जे गोदान बोसोरनि मोनसे दा थासारि फैगासिनो गोदान बोसोर जाथारनोसै बे समाव गोबां जोंनि लाइमोन फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोना जे बहाबा पिकनिक जाहैनाय बहाबा बेरायनो थांनानै बेफोरबायदिनो जानाङि बेसादखौ जानाय सोबनाङि बेसादखौ सोबनाय थांनाङि जायगायाव थांनानै दा बेफोरबायदिनो जाय जाथाया जानो नाङा बेफोरबायदि एकदम गनायजाथावि जाथायफोरखौ जानायखौ जोङो प्रत्येक बोसोराव जोङो सिगांनिफ्राय नुबोबाय थादों आरो गेजेराव एसे खमायबोदोंमोन। नाथाय देग्लाय बोसोराव बारानिख्रुइ बारा जाबोबाय थानायखौ नुनो मोनदों जों। दा बेनिखायनो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेफोरबायदि जाथायखौ नुनानै दुखु मोननाय जों बेखौ फोरमायदों आरो गासै जोंनि सारा बर'फोर आरो जोंनि ओनसोलनि गासैबो सुबुं गासैबो गार्जेन बिमा बिफाफोरखौ जोङो खावलायदों जेन जोंनि फंबाय बिनानाव फरायसा बिथांमोना जेरावनो थाङाथों मानो बिसोरखौ एसे कनसियास नोजोरजों नायनांगोन एसे बिथांमोनखौ मोजाङै दिथा होनांगोन आरो फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोनखौबो खावलायदों जेन बेफोरबायदि निउ इयार होननानै जेन पिकनिक जाहैलाबायनाय बहाबा थांलाबायनाय दा फ्रि माइन्डजों जेराव मेराव थांलाबायनानै नाङि बेसादाव माने आगान होहैनाय दा बेफोरबायदि जिनिसाव जेन जोंनि फंबाय बिनानाव लाइमोनफोरा जेन गोजान जायो जों बेखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायहरनाय। खुंगा 8थि बुरखां दिन्थिगासे थुनफावथाय बादायलायनाय खुंगोननि सायाव बानजाय आफादनि क'अर्डिनेटर डक्टर जितुमनि बसुमतारी बिथां आरो कनभेनर प्रियाजिता बसुमतारी बिथांमोना खौरांगिरि मेल लादों आरो माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। 8थि बुरखां थुनफावथाय बादायलायनायजों लोब्बा लाखिनानै बेखौनो बुंदेरबावनो नागिरदों कि जोंना एबारनि टीमा बर' आइजो न'आव आरो बर' आइजो बायजोआव नालाय बिनि सायाव माने जों बयबो मिन्थिखायो जोंनि समाजा मा बिफा गाहाय समाज भारतनि गुबुन गुबुन जेरै समाजफोर दङ बेफोरबायदिनो जोंनि समाजाबो बिफा गाहाय समाज ना बाट होनब्लाबो जोंनिया मा होनो बर' समाजा बिफा गाहाय समाजब्लाबो जोङो ओरैबायदि अपारेट खालामो माने बिफायानो गासिबो रलखौ प्ले खालामजोबो बे नङा बिफायानो गासिबो डिसिसनखौ लाजोबो बे नङा जोंनि समाजा बर' आइजोफ्राबो न'आव माने गोबां माने डिसिसनखौ लायो बर' आइजोफ्रानो न'खर सालायो ना बिनिफ्राय फिसा फिसा अमा फाननानै दाउ फाननानै बेफोरबायदि रां खामायनायबो जों नुनो मोनो बर' आइजोफोरखौ बाट जोंनिया दा मेन जायखौ जों हाइलाइट खालामनो नागिरदों बे जाहैदों जोंनि बर' आइजोफ्रा न'खरखौ एफा मोजाङै सालायो ना बाहेरावबो ओंखारो होनब्ला जोंनि बर' आइजोफोरनि बाहेराव खामानि मावनायफ्रा मानो हाइलाइट जाया बा जोंनि बर' आइजोफ्रा मानो बे गामिनि लेभेलसिमल' खामानि मावनानै गोजौ लेभेलसिमाव थांनायखौ जों मानो खम नुनो मोनो बेखिनिखौनो जोङो हाइलाइट खालामनो नागिरदों जाहाथे जोङो बे ड्रामा कम्पिटिशननि गेजेरजों बे थुनफावथाय बादायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोंनि बयनियावबो बे मोनसे क्रिटिकेल थिंकिंआ सिखारो बेखिनियानोसै लोगोसे मा होनो बिसम्बि मोनसे जों दिहुननो नागिरदों सोरजिनि फुंखा जाहाथे गासैबो ड्रामा मोजां मोनग्रा लिरनो मोजां मोनग्रा गासैबो बेयाव ज' जाफैनो हायो जायफोरा थुनफावथाय खालामनानै मोजां मोनो बिसोर बे थुनफावथायाव बाहागो लाफैनो हागोन आरो जायफोरहा थुनफावथाय खालामा जायफोरा थुनफावथाय नायनानै मोजां मोनो बिसोरबो फैनो हागोन प्लास जायफोरा लिरनो मोजां मोनो बिसोरबो बेयाव बाहागो लाफैनो हागोन बिसम्बियाव आर्टिकेल हरनो हागोन सभेनियाराव बेखिनि